जा जायफ्रा माने मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामबाय बिसोरनि थाखाय जों बुंनो सानो जे नोंसोरो दा जिखुनु मार्क लाया बेनो बिसोरनि फाइनाल रिजाल्ट नङा दा जों बेयाव जास्ट नोंसोरखौ सिनायनो हायो जे बे गथ'आ एसे फरायनो हागोन होननानै जों सिनायनो हायो आरोखि आरो जायफोरा सेकेन्ड डिभिजन मोन्दों बिसोरबो गिनांगौ बाथ्रा गैया दहाय सासे फरायसाया बुंदों जे जोंनियाव न'खरा ओरैबायदि न'खर दाबो जोङो माने फरायनायनि जिथु माने बेसेन जों बेखौनो बुजिया बिमा बिफाया सोंनो रोङा गथ'आ माला फरिखा दङ मा फरायगोन मा फराया देहाफ्रा माबायदि दं सोंफेरनाय गैया दा गथ'आ बे गथ'आ हारसिंनो फरायो मालाबा आरो बे गथ'आ हारसिंनो फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनो बे गथ'आ बुहुत मोजां बुंनो थाङोब्ला जायफोर गथ'आ 90% 85% मोन्दों बिसोरनि न'खरा ओरैबायदि मोजां न'खरा दुखिब्लाबो बिसोरनि न'खरा माने सान्ति थारमाने दा गथ'आ जोंनि ओरैबायदि गथ'फोर दङ जायफ्रा सेकेन्ड डिभिजन मोन्दों जायफ्रा फार्स्ट डिभिजन मोन्दों सिम्पोल फार्स्ट डिभिजन बिसोरबो मा न'खराव बिराद माने गालाय गुजाय दा बिसोर बिराद मोजां गथ' ओंखायनो जायफ्रा माने 77 मोन्दों 60% मोन्दों बिसोरबो गावखौनो गाव मोनसे गावनि रिजाल्टखौ गाज्रि होननानै साननाङा बिसोरो माने आरो गोबांथार दंबावो फरायनो गोनां बे जेबो नङा बे जास्ट माने नोंसोरनि मोनसे स्टेप मोनसे दा मोनसे लेभेल मोनसे स्कुल बारबाय दा मोनसे गोजौ सोलोंथाइनि थाखाय मोनसे आगान सोलाय ओंखायनो जोंखौ नार्भास जानाङा दा ओंखायनो बयखौबो जों थुलुंगा होनो सानो जे नोंसोरो बेवहाय जायफोर फरायजादों बिसोर साफा साफा मानसि जानो नाजा आरो मानसि जानो थाखाय जोङो बिराद मोजां मोनसे सिन्था खालामनांगोन ओरैनो जाया आथिखालनि जिथु सम जिथु फरायनायनि जिथु कम्पिटिसन बेयो बिराद माबा जाबाय माने कम्पिटिसना ओरैबायदि बारायबाय माने जों माने पात्ता मोना जादों माने खस्थ' खालामनांगोन सिन्था खालामनांगोन ओरैनो फरायाबो जाया ओरैनो माने सानबाबो जाया दा ओंखायनो जों ओइस फरायनाय समाव जोङो बिराद मोनसे गोदान आदब खायदा गोदान सिन्था गोदान खायदा बुद्धि गोदान मोनसे माबाजों जोङो आवगायाबा आरो नोंनि बे ओइसएसनि माबाया बिराद आरो इम्पर्टेन्टलाय जोङो स्कुलाव बुंनाय खोनायो जे जोंनि मेट्रिक आनजादा बिराद गिदिर होनना बुङो खिन्थु मेट्रिक आनजादा जेबो नङा बुंनो थाङोब्ला बे जास्ट एडमिसननि थाखाय आरो उनाव माने माखासे खोथायाव खामानि होयो नोंसोरखौ बुजिनो हायो बे मानसिया गथ'आ साइन्सआव फरायनो हागोन बे गथ'आ आर्ट्सआव मोजां मोनसे जोङो माने मोनसे आइडिया मोनो जे बे गथ'आ मोनसे लेभेलाव थांनो हागोन आरो मोनसे लाइनाव दा गथ'खौ जोङो थिग खालामनांगोन कलेजाव फरायगोन स्ट्रिमखौ नों थिग खालामनांगोन खारन स्ट्रिम माने नोंनि एकदम माने माबाखौ लानांगोन आरोखि लाइनखौ जों माने स्ट्रिम कलेज आरो जायगाखौ थिग खालामनांगोन नङाब्ला नोंनि बे लाइफआ बे ओइस पास जानायानो बिराद गिदिर इम्पर्टेन्ट ओइसखौ नों जुदि मोजां खालामनो हाबासो नों अनेक मोजां लाइनाव थांनो हागोन आरोखि मेट्रिकआ एसेबां गिदिर नङा जायफ्रा सेकेन्ड डिभिजन मोन्दों जायफ्रा 60 मोन्दों बिसोरबो बिराद मोजां मोनसे रिजाल्ट बानायनो हायो फार्स्ट माबायाव ओइसआव गोबांथार माने उदाहरन एग्जाम्पल दं 65% 63% मोननायानो 89-85% मोननानै दिनै आइटि फरायनायबो दङ बिराद दङ उदाहरन दा गथ'खौ जों माने नार्भास जानाङा बयबो माने गोसो होनानै खोनासंनांगोन फरायनांगोन सेस्था खालामनांगोन होनबासो जोङो माबा मोनसे थांखि लानो हागोन दा बेनो जों स्ट्रिम कलेज आरो ओनसोल बबे जायगायाव फरायगोन बेखौ नों गावसो थि खालाम सोरबा न'खरा बुंनो हागौ जे बाबा नों बेयाव फराय आइ नों बेयाव फराय खिन्थु नों गावबो सान एक्सुवेलि बेयाव फरायनो नों फरायनो हानो हाया आंबो माने सासे जोंना आइ आफाया आंनाबो एकदमबारे गावनि नामखौनो लिरनो रोङामोन थारमाने जेबो मिथिया मा फरायनांगौ आंखौ जेबो बोसोन रोङा गतिके आं गावनो हारसिंनो माने नागिरदोंमोन आरोखि बबे फरायनानै आं माने गावखौ माने बेयाव एडजास्ट खालामनो हागोन गतिके जोङो फरायसाफोरा माने आजिखालि बिमा बिफानि अननाय मोनो थिग खिन्थु गावबो जोङो हारसिंनो बुजिनांगोन नों ब्रा बुंबाबो जाया जे आं बेयाव फरायगोन माबा मोनसे गाज्रि सिन्था खालामनो हागौ नङा नों बेखौ गारनांगोन सोरबा जुदि हमना टेस्टफोर फरायनो नागिरदों खिन्थु टेस्टफोर फरायनानै नों माबा मोनसे गाज्रि सिन्था खालामनानै नों थांनो नागिरदोंबा बे नोंनो सेस माबाया नोंनि लाइफआव गतिके जोङो स्ट्रिम कलेज आरो जायगाखौ नों थिग खालामना लानांगोन होनबासो नोङो मोजाङै फरायनो हागोन आरोखि दा जोङो बेयाव होनो नागिरो माने दा जोङो मा मोनगोन ओइस मोनबाय ओइसआव साइन्सआनो ला कमार्सआनो ला आर्ट्सआनो ला जोङो सब मा जागोन इंलिस जागोन दा जों बर' मिडियामनि दा इंलिस जागोन दा इंलिस रायज्लायनायाव जोंनाव मोनसे बिराद मोनसे बेलेग गुलुं गुजुं जायो सिन्थाफ्रा माने गिनाय फैयो नार्भास फैयो गोदान जायगा गोदान कलेज लगायलगाय मानसि दिनै नोंसोरखौ जेरैबायदि बुंदोंना नोंसोरनि स्कुलाव जेरै बर'जों फोरोङो न'नि बायदि फोरोङो दिनै नोंसोरखौ बे नेक्स्ट माबायाव बिदि अनथि फोरोंनाय नङा नों जेरै फराय खिन्थु दा जोङो हाई स्कुल समाव गावनिनो मानसि जायगानिनो मानसि मोजां फराय मोजां रावै बुङो खिन्थु नोंखौ बै समाव बिदि गथि बुंनाय नङा नोंनि गोसो बायदि फरायनांगोन दा ओंखायनो जोङो मा खालामनांगोन इंलिस मिडियाम होननानै जों बिबा जानो नङा खस्थ' मोनगोन मास मोननैसोआ आंबो बर' मिडियाम फरायनाय मानसि एकदम भेन्सार स्कुल फरायनाय आंबो
प्राइभेट नङा गभर्नमेन्ट स्कुल नङा प्राइभेट स्कुलाव फरायनाय मानसि दा गथ'खौ जों बिराद मोनसे 6 माससो माने बिराद मोनसे आख' फाख' माबा जायो आरो माबोरै जाबाव होननाय एकदम इंलिसआ जाबाय फरायनाय गासिबो दा इंलिस मिडियामखौ जोङो बोरैहाय बारनांगोन नोंसोर बेखौ बिराद मोनसे गोसोआव बोलो लानानै मावनांगोन खस्थ' मोनगोन बे ओरैनो बुंबा जाया जे इजिसो गोरलै मा जाया गोरा जों ओरैनो सा साजों गोरलै मा जाया गोरलै खिन्थु फरायनानै गोरलै जायो ओंखायनो जायफ्रा साइन्स फरायगोन जायफ्रा माबा फरायगोन बिसोरो हायोब्ला जुदि साइन्स फरायनांगौब्ला नोंसोरो जायफ्रा हाई स्कुलाव फरायनाय बिजाबफोरखौनो आरो फरायफिननांगौबा इंलिस मिडियाम मायाव इंलिस बिजाबखौ मिथिबाय थारमाने बै सोदोबफ्रानो एखे एसेल'सो बेलेग बाय'लजि केमिस्ट्रि फिजिक्स बै साइन्सनि जितु माने कन्टेन्ट्स आर्ट्सआव जागोन रांखान्थि बे जितु हाई स्कुलाव फरायनाय ससियेल स्टाडिसनि माखासे माबाफ्रानो बैयाव बारानो साइन्सआव आर्ट्सआव मा जागोन इक'नमिक्स पलिटिक्स हिस्ट्रि बिदि जायो खिन्थु बै माखासे साबजेक्टफोरानो नोंनि हाई स्कुलाव दंमोन थारमाने ससियेल स्टाडिसआव दंमोन जे रांखान्थि बिफान माबा माबि राजखान्थि जारिमिन होननाय माखासे माने दंखायो हाई स्कुलाव बै हाई स्कुलनि माखासे बाथ्राफोरखौ नोंसोर सोदोबफोरखौ जुदि बुजिनोब्ला इंलिसाव बे बुजिनानै नोंसोर बै एसे इजिलि गोरलैयै बेखौ माने बुजिनो हायो आरोखि बे मोनसे खायदा आं बेखौ सम सम बुंनो सानो बावबाय थायोमोन दिनै बुंनाय जादों जायफ्रा इंलिस मिडियामखौ बिराद गियो थोर गियो बिसोर बेखौ खालाम नोंसोर फरायबोखानाय बिजाब क्लास 10नि जायफोर माने साइन्स बिजाब जायफ्रा साइन्सआव बे साइन्सनि बिजाबखौ फराय मोननैखौ फराय बर'खौ फराय आरो इंलिसखौ फराय थारमाने बाजाराव बिजाब बाजाराव बायना मोनो जे इंलिस मिडियामनि बिजाब बायना मोनोथ' बे एखे बिजाबखौनो नों फरायबोखानाय बिजाब नों जेराव नों लेटार मोनखाबाय सोरबा साइन्सआव लेटार मोनदों सोरबा मेथ्सआव लेटार मोनदों बे लेटार मोनखानाय बिजाबखौनो नोंसोरो आरो फरायफिनो इंलिस मिडियाम इंलिसखौ फराय बर'खौ फराय होमब्लानो माखासे बे सोदोबफोरा टार्मफोरा सेन्टेन्सफोरा माखौ मा होनो माखौ फिजिक्स होनो माखौ केमिस्ट्रि होनो बे केमिस्ट्रिनि माखासे कन्टेन्ट्स बेनि कन्टेन्ट्स बेखौ नोंसोर कम्पेयार खालामनायबा बिराद इजियै फैगोन आरोखि आं बेखौ फरायदोंमोन आरोखि आर्ट्सआव आङो साइन्स आर्ट्स फरायनाय समाव माने लाइब्रेरियाव आङो बर' मिडियामथ' गैया बे समाव माने माबायाव कलेजाव बै जितु माने लाइब्रेरिनि एसामिस बिजाबफोर आं माने एसामिसाव एसे मोजां मोन फरायनायाव एसामिसखौ आं बुजिनो हायो आरो गोरों नङा एसामिसाव खिन्थु एसामिसखौ आं माने फरायनो हायोमोन आरोखि ओंखायनो आं मा खालामदोंमोन जितु पल साइन्स इडुकेसन बे माखासे बिजाबफोरनि एसामिसनि बिजाबखौ आं एसे फरायदोंमोन इंलिसखौ फरायखाबाय बर' गैया जेथिया बै माबानि एसामिसनि बिजाबखौ आं फरायदोंमोन गावबा गाव मोनसे खायदा बुद्धि खालामनानै जोङो जेरैखिजाया हायो आरोखि माने आं बै समाव खन्थाइ फरायब्ला हारसिंमोन आरोखि बर' मिडियाम फरायनाय आं खन्थाइ फरायबा हारसिंमोन बर' मेलाव आसरितसो अल आसामावनो हारसिंमोन आं बर' मेल लानाय दा गतिके आंनाव मोनसे नार्भास मोनो आरोखि माबोरै आं हारसिं एथ' अल आसाम कटन कलेज गुवाहाटियाव हारसिं एम आइ बोरै बिदि मोनसे गोसोआव मोनसे फैयो खिन्थु आङो जेननाय गैयामोन आरोखि आं बिराद नाजादों आरो दिनैसिम बेखिनियाव मोनफैबाय आरोखि खिन्थु मोजां जों माने फरायनो हायाखै खोब मोजां रिजाल्ट जोंनाव गैया ओंखायनो बे मोनसे आंनि माने एक्सपिरियेन्स ओंखायनो जोङो मिडियामखौ जों जेब्लाबो जुजिनांगोन नोंसोर नाय जेरावखि थां जेरावखि फराया बाय'लेटारावनो फराय तेजपुर कलेजाव फराय अबा फराय नोंसोरो बेवहाय मोनथाम रोखोमनि मोनसिगोन एसामिस मिडियाम मोनगोन इंलिस मिडियाम मोनगोन आरो बर' मिडियाम मोनगोन ओमफ्राय बैनि जितु बिजाबनि सिलेबासनि जितु माने माबा मिडियाम बे जाबाय इंलिस खिन्थु इंलिसनि अनगायै बर'जों आरो एसामिसजों एखे जोङो बिसोर एसामिस मिडियामनि जों बर' मिडियामनि एखे मानसि खालि इंलिसाल' आलादा होमबा बेवहाय खिन्थु बर' मिडियामनि एसे खम जागोन खिन्थु एसामिसनिया बुहुत जागोन खिन्थु होमबा नोंसोर सान बै जोंनि बे एसामिसफोरा बोरै एसेबां दावगायो जोंनि समाव माने बुहुत दंमोन एसामिस मिडियामनि खिन्थु बर' मिडियामनि गैया मानो बर' मिडियामनिया माने फरायनो हाया नामा एखे जेंना बिसोरनाबो एखे जेंना जोंबो एखे जेंना एसामिसाबो एसामिस फरायबाय ओमफ्राय इंलिस फैबाय बर'बो बर' फरायबाय माबा फैबाय ओंखायनो जोङो बेखौ आं बारे बुंनो सानदों नोंसोरो बेखौ नार्भास जानाङा मिडियामखौ नोंसोरो सानथाङा बे बेमार नङा बेखौ हायो आरो जायफोर इंलिस मिडियाम बिसोरबो ओरै नङा जे एकदम दै बायदि बुंनो हायो दै बायदि लिरनो हायो नङा नोंसोरजों हा नङा जाय बर' मिडियाम फरायदों जाय साइन्स फरायदों बिसोरजों हाया इंलिस मिडियाम मानसिफ्रा गियो थारमाने ग्रामाटिकेल मिस्टेकफ्रा बिसोर बांसिन जायो जोंना जाया खम जायो